दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि जेसेबां बिसिडिसि चेयारमेन आरो मेम्बारफोर दं बिसोरखौ लानानै जोङो फैगौ बिसायख'थिनि मुङैहाय जोङो सावरायदों फैगौ बिसायख'थिनि बागै जिहेतु सेप्तेम्बर दाननि जोबथा हाथायाव जोंहा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। दा जोंनि हान्जानि जेसेबां प्रिपेरेसन्सफोर दङमोन इलेक्सन रिलेटेड बे प्रिपेरेसना जोबजोब्बाय नालाय जोङो बिसिडिसि चेयारमेन आरो मेम्बारफोरखौ लानानै दिनैहाय बे प्रिपेरेटरि मोनसे मिटिं लिंदों आरो जों जे दिनै फुरा रेडि जाबाय। जोंनि गसाइगाव साब डिभिजन आरो फरवार्ड साब डिभिजन जेसेबां बिसिडिसि चेयारमेन आरो मेम्बार दं बिथांमोनखौ लानानै दिनै बे मेलखौ जों खुंदों आरो जों मिथिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै चेयारमेन आरो मेम्बारफ्रा गामि गामि न'खर न'खर थांनानै जोंनि इउपिपिएल हान्जाखौ देरहाहोजोबनो थाखाय दिनै थांखि लादों आरो जोङो 6टा जे समस्ति दं फरबटजरा आरो गसाइगाव साब डिभिजनाव 6टायाव जोङो 6टाखौबो देरहानो थांगासिनो दं। अल बिटिसि आवहाय जोंहा जेरावबो मोजां इउपिपिएलआ जोबोद मोजां आरो बिपिएफ हान्जाया जिहेतु जोबोद दुरबल जालांबाय। कन्टेस्टआथ' इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो थागोन नाथाय दिनै बिपिएफआ जिहेतु लिडारफ्रा बिपिएफखौ गारै गारै खारजोब्बाय। बिपिएफआव भबिसत गैला। बिपिएफनि नावआ गोदोबाय होननानै बे नावआव रावबो गाखोनो नागिरला। बिपिएफनि नावआव जाय गाखोगोन बेनो गोदोफागोन दैमायावहाय। ओंखायनो दिनै बिपिएफनि नावआव रावबो गाखोला आरो गावसिनि दैदेनगिरिफ्रानो जिहेतु बिपिएफनि सायाव फोथायनाय गैला बेयाव इयुन गैला होननानै बिथांमोना गारनानै खारखाजोब्बाय। गथिखे बिपिएफजों आरो सोर थाबावनो दा जिहेतु जोंनि मेन बिर'धि बिपिएफआनो जिहेतु दुरबल जालांबाय इउपिपिएलनि मोखाङाव आरो गुबुन रावबो बिर'धि गैला। जोङो 40टा समस्तियाव मेक्सिमाम सिट देरहानानै 25निफ्रायबो बांसिन जोङो सिट देरहानानै हारसिङैनो जोङो 2025आव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों सरकार दानो थांगासिनो दं। एलायन्सनि बाथ्राखौ जोङो बुंनो हानाय नङा। एलायन्सनि बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायगासिनो दङ। जोंहा बिटिसिआव 40टा समस्ति दङ, 3200 बुथफोर दङ, 420 बिसिडिसि दङ। 3200 बुथआव 420 बिसिडिसिआव आरो 40टा समस्तियावबो जोंनि साखाफाराया सोलिगासिनो दङ। दा जोङो एलायन्सआ थागोन ना थाया बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा थांखि लानानै जोंनो खोन्थाब्लानो जोङो इलेक्सननि थाखाय फुरा प्रिपेयार जानानै दं। जोङो 40टा समस्तियावबो जोंना रेडि जोब गासिबो कर्मिफ्रा दिनैबो नोंथांमोना नुबाय बिसिडिसिफ्राबो रेडि जोबसै। गथिखे जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायनानै जुदि एलायन्सआ जुदि जायोब्ला जोङो बिसिबांथा सिटआव गेलेनांगौ बेखौ खोन्थाहरबानो जों बै सिटफ्राव जोङो रेडि जाजोबगोन आरो एलायन्सजों गेलेनाङा होननानै जुदि दैदेनगिरिफ्रा थांखि लायोब्ला बिनि थाखायबो जोङो रेडि जानानै दंखाजोबो।